deactivation and deleting your Facebook page. हेलो लोगोफोर, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडियोआव। लोगोफोर, आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे टपिकनि सायाव भिडियो लाबोदों। बेनो जाबाय फेसबुक पेजखौ बोरै डिलीट खालामो। लोगोफोर, जुदि नोंथांमोना माल्टिपल फेसबुक पेज दंबा आरो नोंथाङा जुदि बबेबा मोनसे फेसबुक पेजखौ सालायलाबा बेखौ नोंथाङा पार्मानेन्टलि डिलीट खालामनो हायो आरोना लोगोफोर। पार्मानेन्टलि डिलीट खालामाबाबो बेखौ इनएक्टिभ खालामनानै दोननो हायो दसेनि थाखाय। जेनेबा मास मोननै जुदि बाहायाबा नोंथाङा बेखौबो बन्द खालामथ'नानै दोननो हायो, इनएक्टिभ खालामथ'नानै दोननो हायो। नांगौ समाव नोङो रिएक्टिभ खालामनानै सालायफिननो हायो। भिडियोखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा बे भिडियोखौ इउटिउबाव नायदोंबा इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुनां लोगोफोर। बेबायदिनो गोदान भिडियो लाबोबा नोंथांनाव सिगां नटिफिकेशन थांनाय बायदि। आरो जुदि नोंथाङा बे भिडियोखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम। फेसबुक पेजखौ डिलीट खालामनो थाखाय फार्स्टआव नोंथाङा फेसबुकआव थां। फेसबुकआव थांनानै नैबे साइडनि प्रफाइलाव थुना हो लोगोफोर। साइडनि प्रफाइलाव थुनानै नैबेयाव थुना हो लोगोफोर। बेयाव थुनानै नोंथाङा बबे पेजखौ डिलीट खालामनो बेखौ सेलेक्ट खालामनानै ला। होमबा नोंथांनि पेजआव थांबाय नै। नोंथांनि पेजआव थांबा होमबा बे साइडनि थ्रि लाइनाव थुना होफिन। थ्रि लाइनाव थुनानै गाहायथिंजाय थां। गाहायथिंजाय थांनानै बाव नुगोन नै गाहायाव सेटिंस एन्ड प्राइभेसि होननाय, बाव थुना हो। बाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै। होमबा नोंथाङा बे सेटिंसआव थुना हो। सेटिंसआव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै लोगोफोर। होमबा गाहायथिंजाय थां। गाहायथिंजाय थांनानै नुगोन नै इउर इनफरमेशन होननाय, बेनि गाहायाव नुगोन एसेस एन्ड कन्ट्रल होननाय नुगोन नै लोगोफोर। बेयाव थुना हो। बेयाव थुनाय लोगो लोगो नैबाव फैबाय नै डिएक्टिभेशन एन्ड डिलीटिंग इउर फेसबुक पेज। होनबा बेयाव नुबाय नै नोंथाङा डिएक्टिभबो खालामथ'नानै दोनगोन, माने दसेनि थाखाय साननै सानथामनि थाखाय बन्द खालामथ'नानैबो दोननो हागोन आरोना नोंनि पेजखौ। आरो जुदि नोंथाङा नांफिनगौबा बेखौ रिएक्टिभ खालामनानैबो बाहायफिननो हागोन। ओमफ्राय बेनि गाहायाव नुगोन नै डिलीट पेज। जुदि नोंथाङा पार्मानेन्टलि नोंथांनि फेसबुक पेजखौ डिलीट खालामथारनोबा बा गाहायाव होबानो जाबाय। बे गाहायनि डिलीट पेजआव बेयाव थुनानै होबानो जाबाय। थुनानै कन्टिनिउ थुना हो लोगोफोर। बाव नुगोन नै बिफोर इउ डिलीट we may be able to help। बेयाव नुगोन नै जायखिजाया मोनसे रिजन होनो हायो, नङाबा डाइरेक्ट कन्टिनिउबो खालामनो हायो। आं मोनसे रिजन होनोसै, आं मानि थाखाय डिलीट खालामनो नागिरदों होनना डिलीट खालामनो नागिरदों, ओंखायनो लास्ट गाहायनिखौ रिजनखौ होना होनोसै आं। बेनिफ्राय बिदि फैगोन नै। होमबा कन्टिनिउ थुना होनो गाहायाव, लास्ट गाहायनियाव कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो नैबाव फैगोन नै। नोंथाङा माबाफोर डाटा सेभ खालामनानै लाखिनो नामा, बेयाव सेभ खालामनानै लाखिनो हायो दे। होमबा बेयाव गाहायाव थांनानै कन्टिनिउ थुनानै हो। कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो बेयाव पासवर्ड बिगोन नै, नोंनि फेसबुक प्रफाइलनि पासवर्ड, बेखौ होबानो जाबाय। नोंथांनि पासवर्डखौ होनानै कन्टिनिउ थुबानो जाबाय। कन्टिनिउ थुनाय लोगो लोगो नैबाव नुगोन नै डिलीट कुसुम्स निउ पेज एन्ड इनफरमेशन, बेयाव कन्टिनिउ थुना हो लोगोफोर। ओमफ्राय कन्टिनिउ थुनानै नैबाव नुगोन नै डिलीट पेज, बेयाव थुना हो। लोगो लोगो बेयाव थुनाय लोगो लोगो नोंनि पेजआ डिलीट जाबाय। दा प्रफाइलावसो थांफिनबाय नै। जुदि नोंथाङा बबेबा पेजखौ डिलीट खालामोबा बियो पार्मानेन्टलि डिलीट जानो थाखाय 1 मान्थ नांगौ दे लोगोफोर। जुदि 1 मान्थ जास्लाबैयावनो नोंथाङा जुदि बे पेजखौ डिलीट जागोन ना जायाखै नायोबा खुलिनानै, होमबा बियो पेजआ रिएक्टिभ जाफिनो। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडियोआ। जुदि नोंथाङा भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंबा मोनसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै गालां। थेंक इउ फर वाचिं।